दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गुबुन गुबुन साब डिभिजनाव बे हानजा सुरनाय हाबाफारि बा रड मार्च हाबाफारि बेखौ लादों। लानायनि माने उद्देश्यआनो जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो दावगाथायनि थाखाय जोनोमनिफ्राय खामानि मावबोबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे समनि आफादगिरि जायखौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म होननानै मिथियो। बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै गायसननांगौनि थाखाय बिथाङा माने सिमां नुदोंमोन। जे सिमांखौ दिनैनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा मोनहैनो थाखाय खामानि मावबाय थादों आरो बे एखे थांखि आरो नोजोरखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा खालामनांगौनि थाखाय दिनै खामानि मावबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय बर'फोरा जेरावखि थाया मानो जोङो दिनै खौसे गारांजों आरो जोङो खौसे गोसोजों आरो खौसे हाबा मावनायनि गेजेरजों आरो खौसे हारिनि थाखाय जोङो साननायनि गेजेरजों जोङो बे गेरेमसा हारिसिम जोङो मोनहैनो हागोन। बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै फोथायो आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा जे बड'फानि जिखिनि मोनसे मोन्थोर जेनाखि मट' जे लिभ एन्ड लेट लिभ बे बाथ्राखौ लानानै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि बाथ्राखौ जोङो दिनै मानिनानै जोङो सोलिबोदों। दा बेखायनो दिनैनि नैबे रड मार्च हाबाफारिया सोरनिबा हेंथायै लानाय बियो हाबाफारि नङा आरो सोरखौबा गाज्रि मोननानै लानाय बियो हाबाफारि नङा आरो माबा मोनसे दाबिनानै लानाय बियो मोनसे हाबाफारि नङा। बे हाबाफारिया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा जोंनि सानसुमै रायजो राजा बिथांमोना बर' हारिनि माहारियारि बादखौ लानानै गोख्रों दङ आरो बर' हारिनि गासैबो समाव जोङो सांग्रां बर' हारिनि रैखाथि थामोनथानि थाखाय खामानि मावनो जेब्लायबो थागथियारि आरो बर' हारिनि थाखाय जोङो जायखिजाया समावनो जायखिजाया थांखि लानानै जोङो हाबा मावनो हायो। बिनि मोनसे जोंनि दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा दिनै समायखिरा लानानै खामानि मावबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आइडिय'लजिया जे गोख्रों दिनै बे आफादखौहाय बिबान लानानै थांनाय जोंनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनाबो जेरावखि थाया मानो दिनै मा होनदों बर' हारिनि दावगाथायनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौनो लानानै दिनै बे हारिया जोङो दावगाबाय थादों। दा बेखायनो जायखिजाया सम आरो थासारियाव बर' हारिया दावगानायनि लामाथिं जिहेथु थांबाय थानांगौ आरो बिनि थाखाय बिनि सेफगार्डनि बाथ्रा बिनि रैखाथिनि बाथ्रा बिनि दावगाथायनि खामानि मावनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा। आगोलनि दैदेनगिरिफ्राबो जायखिजाया चेलेन्जेसखौ सोरखिबोनायनि गेजेरजों जाथिनि थाखाय खामानि मावबोदों। दिनैनि बिबानगिरिफोराबो समायखिरा लादों। दिनैनि बर' रायजो राजाफ्राबो समायखिरा लादों हारिनि थाखाय गसंथानो हारिनि थाखाय बावसोमनो हारिनि थाखाय खामानि मावनो आरो बियो जोंखौ गाइड खालामदों होनोबा बर' माहारियारि बाद आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि आरो बर'खौ गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आइडिय'लजि आरो जेनाखि सानस्रि बेनो जों बर' हारिखौ दावगानायनि लामाजों आगान सुरहोगासिनो दङ। बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो बुहुमनि मानसिफोरनो मिथिहोनो आरो बुहुमनि बर' फिसाफोरखौ खौसे जानो थाखाय खावलायनो थाखाय जोङो दिनैनि बे रड मार्च हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। गोजोन्थों।